আপনি কিয় পলাইছিল? পলাও নাই, মালিকে ফোন কৰি ক'লে গাড়ীটো চাইড কৰিব। কিয় সাইড কৰিব লাগে? কাম কৰিব নালাগে? কাম হ'ব পিছত। নহয়, এতিয়া কাম আজি কাম কৰিব নালাগে? আজি কিয় কাম কৰা নাই? ফোন কৰি কি কৈছে আপোনাক? আমাক ফোন কৰি ক'লে গাড়ীটো চাইড কৰিলে হ'ল। কিয় সাইড কৰিব লাগে আপুনি সোধা নাই? चिरांनि बेंटल ओनसोलनि बिमा दैसेनि रानीसुन्द्रि आरो बालाबारि गामियाव आयेन बेरेखा बाला हा जावनायनि अजद दिखांदों। चिरां जिल्ला बेंटल खाजोना बेंखन चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि सिङाव गोग्लैनाय आरो बिटिआर हाग्रा आरो हा खाजोना बिफाननि इएम रनजित बसुमतारिनिफ्राय 4-5 किल'मिटार सानजा फारसे जानथायाव थानाय बिमा दैसेनि रानीसुन्द्रि आरो बालाबारि गामियाव 2 दानसोनि सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखायै बाला जावदों होनना अजद दिखांदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बाला अन्थाइ जावनानै फालांगि खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय बेबादि आयेन बेरेखा बाला जावबाय थायोबा मादारपुर, बेसरबारि, नाथुरबारि, बालाबारि आरो गोबां गामिफ्रा फैगौ समाव गोबां खहा जानो थांगासिनो। बेनिखायनो बेखौ बन्द खालामनांगौ होननानै ओनसोलनि रायजोफ्रा सोरखारनिसिम खावलायदों। नोंथांमोनखौ जोबोद धन्यबाद होयो, हामबाय होयो। नोंथांमोना जे जोंनि बे ओनसोलनि थाखाय मोनसे मिथिसार होनो थाखाय जे नोंथांमोना जोंनाव नुजाफैबाय, बिनि थाखाय नोंथांमोनखौ हामबाय होनदों। जोंनि बे ओनसोलावहाय बालाबारि आरो रानीसुन्द्रिनि गेजेराव मोनसे दैया गेजेरावहाय सिंखावनानै दङ आरो बे दैया दा बालाबारि ओनसोलावहाय गामियाव गोग्लैनानै दङ। बे जे खामानि सोलिदों बियो बे आयेननि बिरोधि जादों, बियो आयेन भाबै जायाखै। खारन बिसोरो कागज कलम जेबो गैया, सिडली रेभिनिउ सार्केलनिफ्रायबो खुनु पारमिसनबो गैया। आं बेखौ खबर लाबाय, मिन्थिबाय, खुनु पारमिसनबो गैया, लेखाबो गैया, इनफरमेसन लेटारबो गैया बिसोरनाव। बेखौ सोर जावफैदों बबेनिफ्राय? बेखौहाय बे रानीसुन्द्रि ओनसोलनिनो कयेकजन मानसिफ्रा माने बिजनेस खालामनानै जाबाय थादों। बेसे गोबाव जाखो बे बोसोर मास मोननैसोआनो जाबाय, खिन्थु सिगांनिफ्रायनो बोबाय थादों। मा हिसाबै बोदों, बोसोरसेयानो जाबाय, सिगाङावबो बोनाय नुबाय थादों। खिन्थु बे समाव खुवारि दंना गैयामोन आं बेखौ मिथिया, खिन्थु दानि जे बोबाय थादों बेवहाय खुवारिनि जेबो लेखा बिलाइफोर बिसोरनाव गैया। दा जायखि जादोआ बिसोर बोनानै जाबाय थानायखौबो जों नांजायाखैमोन। बिनि बाला अन्थाइखौ बबाव लाङो? बबाव लाङो माने बिदिनो जाम्फारजों लांबाय थादों, बबाव लांदों, बबाव खालामदों, जों बिनि थदबिदबो लानाय जायाखै। साखाथियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बे डिपार्टमेन्टनि इएम दा बिथांनि साखाथिथार, बिथाङा बिनि सायाव माबा इलिगेल जेखौ सोलिबाय थादों, जेबो माबा खौरांफोर मोनाखै नामा? आं बिथांखौबो खावलायदों, बिथाङा बेबादि खाथियावनो, गावनि न' खाथियावनो जुदि बेबादि मावनायखौ नुदोंब्ला माबा मोनसे सरकार तरफनिफ्राय बा गावसिनि गभर्नमेन्ट बिफानफोरनिफ्राय माखासे खामानिफोरखौ मोजाङै मावहोनांगौमोन। नाथाय बियो एसेखौबो नुबाय थादों, बेनि थाखाय बिथांनि खामानि मावनायाव जों एसे गोरोन्थि नुदों। दुखु फोरमायो जों बिथांनि सायाव। बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव गोबां बाला अन्थाइ दंफांफोरखौ होसोलायनानै हमगासिनो दङ। नाथाय बे खाथिनि खामानि, अबैध खामानि, माने जाया माने बे रुलावनो गैया, बेखौहाय माबोरैथो बिथाङालाय नायनानै थानो हादों? आं बेखौहाय गोमोदों बिथांनि खार्यकरिखौ। बुंनाय रावफ्रा गियानजों बुंनाय जायो, आखलफोरखौ नाथाय गियाननि आखल नुनाय जायाखै। बे खामानियाव जोंहाथ' डाइरेक्टयै दैया जोंनावहाय सौखाबाय। दैयाथ' दै हासिङै थांदोंमोन जेनेबा, खिन्थु बिसोरो बुरै हाखर खालामनानै आरो रासिनबाव दैखौ जोंनि थालिर बागानावहाय सोहरनायखौ जों नुदों। औगुरि साइडआ मोनसे गाज्रि थासारि महर लाबोदों। औगुरिथ' नङा, नैबे ओरै नांगल भाङा, ओमफ्राय जोंनि बालाबारि, औगुरि बिसिडिसियाव गोलैयो नैबे बालाबारिया। नोंथांमोना सरकारनो बे जेंनानि सायाव फोरमायदोंना फोरमायाखै? जोङो प्रथमावनो नोंथांमोननि गेजेरजोंनो फोरमायनो नागिरदों। जोङो गोबां गाज्रि थासारियाव गोग्लैबाय, बिनि थाखायनो गभर्नमेन्टआ, सरकारा जोंनि बे ओनसोलफोरखौ मोजाङै जेन नोजोर होनाय, रैखाथि होयो, बेखौनो आं खावलायदों आरो। दा जोङो बे बालाबारिनि बा बेसरबारि, पानियागाव, सारागाव, नाथुरबारि, मादारपुर बे ओनसोलनि जानानै जों बेखौ बादा होनो बा प्रटेकसन खालामनो जोंहा गोनांथि दङ। खारन जों ओरैहाय संसार जागासिनो दं गोबां गरिब थाखोनि मानसिफ्रा, आरो नैबे बालाबारियावहाय गोबां गरिब थाखोनि मानसिफ्रा दिनै संसार जागासिनो दङ। दा बे अबस्थायाव, बे थासारियाव जुदि बेबायदि
अबैधभाबै जुदि हाखर जावनानै होयोबा दिनै बे गामिया जोबस्रांनायनि लामायाव फैयो बेनिखायनो आङो दिनैहाय जों ओरैनि ओनसोलनि जानानै आङो दिनै सरकारनि खाथियाव आं खावलायनो नागिरदों रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बे अबैधभाबै कुवारि खुलिनाय बा पप्लिंजों हाखर जावनायखौ बन्द' खालामनो थाखाय आङो सरकारनि सेराव आङो खावलायनाय जाबाय। सोरनि आखाइ दं बे खामानियाव? बे सोरनि आखाइ दङ बेखौबो दा जोङो थार बिजिरनायखौ जों मोनाखै आरो दा सोरनि आखाइ दं बेहाय बेखौ जों मिथिथ'वाखै। बे बाउन्डारि बारायनाया दा दाखालि रानिसुन्द्रिनि रायजोफोर आरो लोगोसे जोंनि बालाबारिनि रायजोफोर जोङो जयै जानानै मण्डलखौ बेंटल सार्केलनि मण्डलखौ लेंहरनानै जोङो नायलायबाय नायबिजिर खालामलायबाय दा बेवहाय मण्डलाबो थार बिजिरनायखौ होनो हाथ'वाखै आरोखि दा मण्डला गावनो आखायाव लादों जे बेखौ जोङो सुसिगोन आरो बेखौ जोङो रानिसुन्द्रि बा बालाबारि बेखौ जोङो कारेक्सन खालामना होगोन होननानैहाय सिमनाखौ जोङो थिग खालामना होगोन होननानै मण्डला आखायाव लादों आरोखि।